दिनै आङो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय थाइदिदगुरि गामियाव दंफैयो। नैबे आदैया गोबाव समनिफ्रायनो बेबायदि बेमारजों सैसोनानै दं। दा आङो आदैजों एसे रायलायलांनोसै, नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन। मानेथ' आं माने बिराद बेमाराव भुगिनांनानै दङ आरो मानसि महरै दंब्लाबो दा माने गोथैजों समान होननानै सानजायो आरो माने सानायानो ओरैबायदि असान्थि जायो आरो उन्दुनाय थानाय खुनुरुखुमसो सैज्य खालामनानै सोलियो आरो बे रोखोम जानानै दं। माने डक्टर मोजांफोर मोनबाय बायबा मोजां जागौ नामा बिदि सानबाय बायो आरो रोदाया बिराद माबा थरमो माने स्ल' जाला आरो जिथुनाखि सरखारनिफ्राय बेमारिफोरनि थाखाय माबा मोनसे चिकित्सा खालामनायफोरनि अनसुंथाइफोर मोनाखै नामा? जिखुनु जाया दाखालि जा बे एमएलए फान्डनिफ्राय ना मा जिखुनु जाया बेखौ आं 8,000 मोननाय जाबाय आरो फिसाजोआ सासे दा बिए फरायगासिनो दं। बेयो जोबनो 1 बोसोर दंबायो। बे रोखोम आरो सासे माबायाव गुरुदेवआव 6आव एबार 7आव फरायदों। बेखिनि आरो सानै गथ'। बे 5,000खौ दाखालि मोनफाबाय आरो फिसाजोआ बे गियान सोरां बिथांखि। गियान सोरां बिथांखि आरो थाबायनो हायैनि थाखायनो बिराद आं गोसोआव सानो आरो माने दा नैबे जा बान्दोगुरि दैसायाव मोनसे ब्रिज जागासिनो दं आरो बे बिटिआर सरकारनि गेजेरजोंनो बे ब्रिजआ जागासिनो दं, मावगासिनो दंसै आरो बिनि एसे साहा फैनानैबो मोनसे ब्रिज जाबावदों नैबे दैसायाव। बियो माने बिटिआर सरकारनिफ्राय दा माने डेभेलप खामानिया जागासिनो दं आरो मावगासिनो दं। दा आं जुदि थाबायनो हानायमोनब्ला थांनानै नुहैगौमोन। दा बेखौनो आं बिराद सानो आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय खामानिफोरखौ मोनसे नङा मोनसे बिदिनो बाखो मावबोगासिनो दं। ओमफ्राय आंबो हानायमोनब्ला बिराद गोसोआव फुरथि, बिराद गोसोआव इन्टारेस्ट एकदम बिराद सांग्रां नांथाबनानै नुगौमोन आरो दा न' सिंनिफ्रायनो आं माने बेफोर बुस्थुआ मावदों। दा खिन्थु मेगनजों आं डाइरेक्ट बिदि नुनो हायाखिसै आरो आंनि देहानि थाखायनो। दा जुदिबा नों थाबायनो हानायमोनब्ला थाबायनो हानायमोनब्लाथ' बिराद गोसोआव जेसेबां फुरथि जागौमोन। जुदि बे ब्रिजआ कमप्लिट जानायाथ' जाखासिगोन कमप्लिट मोननैबो आरो बे लामाया फाखा जाबावबानो जोङो बिराद मोजां जाबाय होननानै साननानै लाबाय आरो जोंनो समाजनि दावगानाया समाजनि धोन सम्पथिया बेनो आरो आंनि मथेब्ला आं सानो बे लामा बिदिनो कालभार्ट बक्स ओमफ्राय बिदिनो ब्रिज बेफोर जाबानो आरो दैनि सुबिदाया जाबानो जोंनो माथो नांगौ। गाव जानायनि थाखायथ' जों खस्थ' खालामनानै जानो हाखायोना। आंनि लुबैनाया बेनो आरो बिराद दा दावखोदों होननानै आं सानो आरो प्रमद सार दैदेननायनि माबायाव जों दावखोनायखौ बिराद मोजां खामानि मावगासिनो दं होननानै आं सानबाय थायो आरो आंनि इउटुब चेनेलखौ बिदिनो बिसिनायाव थानानै नायबाय थायो नालाय सोरनिया मोजां सोरनिया गाज्रि जों बेखौ रुजुनानै गोरबोजों लानो हायो नालाय जोंनि नुनायावथ' मावगासिनो दं सारा बेफोरबायदि आरो